Tau, halo logofor, आंनि भिडिअ नोंनि भिडिअ नोंथांमोना नायगासिनो आंनि भिडिअ ओमफ्राय लोगोफोर दिनै भिडिअआ माने आं तामुलपुराव थांनो नागिरदों आरोना तामुलपुराव एसे खामानि दं आंना दिनै आङो तामुलपुराव थांनानै मा खालामगोन मा मागोन नोंथांमोननो खिथिलांसै आङो ओमफ्राय दिनै बेनि एसे खामानि दङ माने सुगोन आरोना गारिखौ थ' गाइस बेयो माने डिउक 200 आरोना थ' लोगोफोर दा डिउक 200 नि एसे सिनेमाटिक नायदो नोंथांमोना आं देखायनोसै सिनेमाटिक नायलांबाय था उनजोंबो समायना सिगांजोंबो समायना सोरगिदिं समायना नों आंनि जादोना उनजोंबो समायना सिगांजोंबो समायना सोरगिदिं समायना नों आंनि जादोना उनजोंबो समायना सिगांजोंबो समायना सोरगिदिं समायना नों आंनि जादोना Sitting on this old ass crooked chair, man. The fuck is life without money? And I got only one word. Dog cop. I got westside gaze aí. Nagidang sa se fagali. So we get go crazy. Waking up down vacancy. Play dead. ओमफ्राय दा बेखौ आङो सुनो लांगोन आरोना तामुलपुराव ओमफ्राय दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं दा थांखानोसै डाइरेक्ट थांखानोसै तामुलपुराव लोगो मोनखासिगोन गाइस ओइ भाइ थ' गाइस दा मोनफैबाय आङो नै बेयाव दा सुनोसै आरोना गारिखौ बिराद खाराब जाजोबना दङ दा बिराद खाराब दा एसे साफा खालामनोसै आरोना नै दायो गारिखौ सेम्पुजों बिराद हुगासिनो ओमफ्राय जों आरो जनानै नायगासिनो हुनायखौ थ' फाइनालि लोगोफोर गारिखौ नै दायो सुखांबाय ओमफ्राय दा थांनो हानाय जाबाय आरो जोङो ओमफ्राय बेनिफ्राय थांनानै दखानाव मोनसे खामानि दंबावो बेयाव हाबहैनोसै दा माने आरो मोनसे बेलेगाव फैलायबाय आरोना नै दखानाव एसे खामानि दङ आंना खामानि दङ नैयाव ओमफ्राय बे खामानिखौ मावनानै थांसै दखानदारा बिराद लेट खालामबाय जोंखौ दिनै मानोना सासे मानसिया मबाइल गोदान बायनो नागिरदोंमोन आरोना मबाइलखौनो फसायाखैमोन बेखौनो लाय बेयावनो बिराद लेट जाबाय नै एबार जाग्रायावसो हाबनो फैलायबाय जालायनोसै मम'फोरखौनो जानो थांबायनोसै बेयाव सफैबाय दोन औ मा सामस गैयालाय थोद फाग्ला दा आं खावना होनोसैलै जानाय मोनसेया
बिराद मखा-मखि जासोनानै सेस फोजोबबाय गैला